हेलो गाइस वेलकाम बैक टू माय चैनल आशा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दं ओमफ्राय नोंथांमोननो आं मोनसे बुस्थु देखायनि नोंथांमोनहा गोजौआव नुखाबायबो जानो हागौ गोजौआव जोमैयाव माने अख्राङाव जोमैया माबायदि जादों नोंथांमोननो देखायगोन आं बेखौ दिनै फुङाव बेबायदि नुफेराखैमोन आं नायलांबानो जाबाय माबायदि नुयो बेफोरबायदि नुबा गोसोफ्रा स्रां मोनोब्रा ना This is called Holy Moly Cloudy Moudy Cloudy Moudy बरफफोरबायदिसो नुबाय माथो जोबनाय माथो गोगोम नुयो दिनैसो बिदि नुदोंलै जोमैयाव गोगोम नुखायो सिनायनो आरोखि जोमै नामा बरिया क्लिन माइ मारा होदोंलै ट्रेक्टर होनो डिस्टार्बथार जोख्लोबजोबनाय नुखायो माब्ला थुफिननो हाबावगोनलै बे सान्दुङालाय माबायदि नुदों लोगोफोर मोजां ना मोजां नुयो सिनायनो नागिरबावा नै माबाखौनो बरफफोरबायदिसो नुयो ओरै होबाल' साइस नुयो ओरैथ' खोमसि नुजोबो नै जोमैजोंनो सान्दुङानो थुफिननो हाला गोगोम नुयो ओरैनो एसे आलदालाय हरैनो दंबावो साहानि ओरैथ' सिरिजोब्बाय बरफ सिरिनाय बायदिसो नुबाय गुगाबोजोब्बाय बेफोरबायदिसो जानांगौ दा सिनारिफ्रा ना देन्जार नुयो ओरैनो आलदालाय लाथाखाजोब्बाय ओरैनो गावथाजोब्बाय बेखौ नायनानै गोजोनदो दिनै लोगोफोर दे दोनथ'बाय।